Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा गोदान साख्रि बेनो जाबाय BTC आव स नोंथांमोन थाखाय लेटेस्ट आपडेट सफैदों PHE Department नि अंडाराव दा walk-in interview लागोन आरो बेयाव बेसेबां फरायनाय बैसो नांगौ जों डिटेल्सखौ नायगोन जाय नोंथांमोना आंनि Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला स नोंथांमोना साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन आरो जेब्ला BTC नि 5000 वेकेन्सिस फैगोन नोंथांमोना थाबैनो लेटेस्ट आपडेट मोननो हागोन दा गोबाव खालामा जों थांगोन फै अफिशियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो डिस्ट्रिक्ट वाइज एबा जोङो वेकेन्ट वाइजआव जोङो पोस्टखौ नायगोन दायो लोगोफोर जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव आरो बेयाव जेब्ला अफिशियेल नटिफिकेशन फैगोन 5000 वेकेन्सि देन नोंथांमोना बेयावनो आपडेटखौ मोननो हागोन आरो जेब्ला फैयो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन दा लोगोफोर PHE डिपार्टमेन्टनि अफिशियेल नटिफिकेशनखौ बेवहाय आपल'ड खालामाखै दा जों मोनसे सर्ट नटिस नायगोन बेयावनो जों डिटेल्सखौ मोननो हागोन जे नोंथांमोननि इन्टारभिउआ बबेयाव जागोन आरो बेसेबां क्वालिफिकेशन नांगौ जों बेयावनो मोननो हागोन दा बे जाबाय जोंहा नटिस देन बेयाव नोंथांमोना डिटेल्सखौ मोनखासिगोन दा फार्स्टनि पोस्टआव सासेल दङ बेनो जाबाय पोस्टनि नेमा डिस्ट्रिक्ट कोअर्डिनेटर आरो बेयाव नोंथांमोननि फरायनाया 2 इयार्स फुल टाइम खालामनांगोन एमकमआव इन एकाउन्टेन्सि नङाब्ला फाइनान्सआव थाबाबो जागोन नङाबा MBA नोंथांमोना फाइनान्सआव साबजेक्ट थाबाबो जागोन आरो बेयाव स नोंथांमोननिया एटलिस्ट 2 इयार्स एक्सपिरियेन्स इन फाइनान्सियेल मेनेजमेन्ट दङब्ला स नोंथांमोनासो बेयाव हागोन जुदि गैयाब्ला हानाय नङा बैसोआ 18 निफ्राय 40 इयार्स एन्ड बेनिफ्राय 32000 पर मान्थ सेलारि नोंथांमोना मोननो हागोन आरो लोगोसे बे पोस्टआ कन्ट्रेक्चुएल जब 11 मान्थ्स मावनो मोनगोन नाथाय बारायबाय थानायनि चान्स दङ होनना बुंदों एन एकाउन्टेन्ट दङ पोस्टआ 9 दङ भेकेन्सिया देन बेनिफ्राय BCom विथ एकाउन्टेन्सि खालामनांगोन लोगोसे 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटाराव थानाय जानांगोन आरो लोगोसे 18943 पर मान्थ नोंथांमोना सेलारि मोननाय जादों अके एन्ड बेनिफ्राय बेयाव एक्सपिरियेन्स दङबा चान्स मोनगोन गैयाब्लाबो हागोन एन्ड बेनिफ्राय डाटा एन्ट्रि अपारेटराव 7 भेकेन्सि दङ HS पास खालामनांगोन एबा हायार सेकेन्डारि पास खालामनांगन पार्सेन्ट नाङा 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटाराव थानांगोन 14493 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन एन्ड बेयाव नोंथांमोना जेबो एक्सपिरियेन्स थानाङा जेब्ला दङ अब्ला साबसिन बाट गैयाब्लाबो हायो बैसो 18 निफ्राय 35 नाथाय STआ 5 इयार्स बारा दङ जेला 40 इयार्ससिम नोंथांमोना बे पोस्टआव हागोन देन बेनिफ्राय बे जाबाय नोंथांमोना 11 मान्थ्स कन्ट्रेक्चुएल जब मोनदों आरो जेब्ला 5000 भेकेन्सि फैगोन ना अब्ला बेयाव गासैबो डिपार्टमेन्टआवनो मोनगोन लोगोसे ग्रेड 3 ग्रेड 4 नोंथांमोना मोननो हागोन दा जोङो बोरै एप्लाइ खालामगोन होनोब्ला स नोंथांमोना बेयाव डाइरेक्ट walk-in इन्टारभिउ नालाय स मा खालामनांगोन देन नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामनानै गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सिलभार टेस्ट होनांगोन लोगोसे स नोंथांमोनाहाय गांनै फट'कपिस नोंनि कालारिंखौ होनांगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना डाइरेक्ट थांनांगोन एड्रेस होनायाव मानोना walk-in इन्टारभिउ बुंदों बेखायनो 3 नाम्बाराव नोंथांमोननि एप्लिकेशनजों लोगोसे स नोंथांमोननि गासैबो डकुमेन्ट्सखौ लांफाजोबनांगोन अरिजिनेलखौबो आरो जेरेक्स कपिखौबो देन बेनिफ्राय नोंथांमोननि इन्टारभिउ डेटखौ जों नायगोन आरो लोगोसे जोङो जायगाखौबो नायगोन दा जायफ्रा नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदों लाइक खालाम कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोसे साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोनाबो लानो हागोन जायफ्रा गोदानमोन दा बेनि एड्रेसा जाहैबाय नोंथांमोननिया बेनो जाबाय डाइरेक्टर अफिसाव PHE डिपार्टमेन्टनि आन्डाराव क'क्राझाराव दङ बे नोंथांमोननि हेडक्वार्टाराव थांनानै बेयाव डाइरेक्ट walk-in इन्टारभिउ होनांगोन आरो टाइमा जाबाय 10:30 निफ्राय जालांबाय थागोन एन्ड डेटआ जाहैबाय जोंहा 2 जुन खालि जागोन स नोंथांमोना 12 जुनावहाय थांनानै डाइरेक्ट क'क्राझाराव PHE डिपार्टमेन्टनि डाइरेक्टर अफिसाव थांनानै डाइरेक्ट नोंथांमोना इन्टारभिउखौ होनो हागोन स बेयाव ओरैबायदि होननाय गैया जे नन बिटिआर हाया बाट गासैबो हागोन बेखायनो जेबो लिराखै बाट नोंथांमोना जायफ्रा बिटिआर रेसिडेन्स थ नोंथांमोना बांसिन चान्सखौ मोननो हागौ दा लोगोसे नोंथांमोना बेयाव जाहाथे मोजां होयो इन्टारभिउखौहाय आरो बेयाव लाइन बाय लाइन दोननानै नोंथांमोनखौहाय इन्टारभिउ लागोन पोस्ट वाइजआवहाय स बेनि सोमोन्दै नोंथांमोननि डिटेल्सआ दे नोंथांमोना जायफ्रा क्राइटेरिया गोरोबबाय स नोंथांमोना एप्लाइ खालामदो अफलाइन हिसाबै नोंथांमोना डाइरेक्ट थांनांगोन आरो डाइरेक्ट थांनानै बे पोस्टखौ मोनदों गासै 17 भेकेन्सिस दङ गासैखौबो लानानै बे डिपार्टमेन्टनि आन्डाराव बेनो जाबाय कन्ट्रेक्ट जब बेखायनो पोस्टआ खम फैदों आरो जेब्ला 5000 भेकेन्सि फैगोन अब्ला पोस्टआ बुरजा फैगोन आरो गुबुन डिपार्टमेन्टआवबो पोस्टआ दङ